खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो बिथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै सेबाजों खुंजानाय जि मेट्रिक रिजाल्ट बेखौ होबाय आरो गोबां फरायसाफ्रानो पास जाबाय, हयथ' गोबाङानो फेल जाबाय। बर'नि गेजेराव जोङो टप 10 मोननो हायाखैब्लाबो जोङो दिनै 97% मोननो हानाय जोङो फरायसा मोननो हादों। दिनै आङो दंफैयो गोदानै दाजानाय जि तामुलपुर जिल्लानि कुमरिकाटा इउएन एकाडेमियाव। बेवहाय सासे फरायसाया 97% मार्क मोननानै उथ्रिसारनो हादों। आङो बिथांनिफ्राय खायसे बाथ्राखौ मिथिनानै लानो नाजागोन बा नोंथांमोननो मिथिहोनो नाजागोन जे बिथाङा माबायदिहाय फरायनानै बे 97% मार्कखौ मोननो हाखो। नैबे समाव बिथांजों आङो दान्दिसे मोगा-मोगि लानो होननानै सानदों। नोंथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोङाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथाङा दिनै 97% मार्क मोननानै उथ्रिसारनो हादों। नैबे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानगोन? आङो बे समाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो बे समाव स्पेसियेलि थेंक्स होनो सानगोन आंनि गासैबो आंगो फोरोंगिरि सार मिस मेडाममोन नोंथांमोनखौ। मानो होनोबा बिथांमोननि खस्थ' खालामनायनि दारैसो आङो दिनै 97% मोननो हादों आरो आंबो बुहुद हार्डवार्क खालामनो गोनां जादों। आङो सानसेयाव 17 आवार फरायनो गोनां जादों आरो। नोंथाङा फैबाय थानाय समाव बबे कलेजाव बा बबे स्कुलाव फरायनायनि थांखि दङ? आङोथ' दा थांखिया जाहैबाय फरायनायनि पायनार एकाडेमि बरमा। नोंथाङा गासै 6 साबजेक्टआव बबे आयदायाव बेसेबां मार्कफोर मोननो हादों फोरमायगोन नामा? आङो इंलिसाव मोननो हादों 93, बड'आव मोननो हादों 97, जेनेरेल साइन्सआव मोननो हादों 95, जेनेरेल मेथ्सआव मोननो हादों 100, ससियेल साइन्सआव मोननो हादों 100 आरो एडभान्स मेथामेटिक्सआव मोननो हादों 97। फैबाय थानाय समाव नोंथाङा बबे आयदाखौ लानानै फरायनायनि थांखि दं? आङो साइन्स स्ट्रिमाव फरायनानै गावखौनो सासे जाफुंसार मानसि जानो सानदों आरो। एम इन लाइफ बेयो नोंनिया मा? आंनि एम इन लाइफआनो जाबाय पाइलट। आं बे थांखिखौ जाफुंहोथारगोन। नोंथांनिसिम साबायखर थाबाय। नैबे समाव आङो बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि बिथांजों दान्दिसे सावरायबावनो नाजागोन। नोंथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोङाव फरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। नोंथांनि जि कुमरिकाटा इउएन एकाडेमिनिफ्राय सासे फरायसाया 97% मार्क लानानै उथ्रिसारनो हादों। नैबे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे जाहैबाय जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि आरो मेनेजिं बडि आरो फरायसाफोरनि गोब्राब नाजानाय बियो। जेरैखि जाया जोङो जोंनि उन जोलै आरो बर' हारिखौ दानो थाखाय जोङो खस्थ' खालामखानांगोन। जिखि बिथिङावनो थाया मानो जोङो जिखि प्लेटफर्माव थाया जों बर' जाथि दानो आरो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोजां सुबुं सम्पद दानो थाखाय जोङो नाजाखानांगोन। बे हिसाबैनो बे कनसेप्टखौ लानानैनो जोङो जोंनि फोरोंगिरिफ्रा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों हर सान हम भिजिट खालामदों। जोङो हम भिजिट खालामनानै गोबां रिक्स लानानै जोङो फरायसाफोरखौ क्लास आवारनि अनगायैबो बाहेरा जेसेबांखिनि सम मोनो बेखिनि समखौ जोङो गथ'फोरनो होदों, फरायसाफोरनो होदों जोङो। आरो फरायसाफ्रा गोबां खस्थ' खालामदों। जोंनि गार्जेनफोरा खस्थ' खालामदों आरो बे खस्थ' खालामनायनि थाखायनो दिनैनि जि फिथाइ बे फैदों। खिन्थु जोङो गोजोनाब्लाबो गोजोननो गोनां जादों दिनैनि दिनाव। खारन जोङो टप 10आव जोङो कुमारिकाटा एरियानिफ्राय जोङो टप 10आव सोनो थाखाय जोङो नारा नाथा जुजिदोंमोन। खिन्थु जों हायाखिसै। आनलाकि 6 मार्कनि थाखाय बिथाङा टप 10आव हाबनो हायाखिसै। 97% मोनबाय। जियानो जा फैबाय थानाय समाव बिथाङा बिनिख्रुइ मोजांसिन रिजाल्ट खालामनो हाथों बेखौ जों फरायसालिनिफ्राय जों मिजिंथिबाय। नोंथांनि जि फरायसालि बेवहाय बेसेबांसो फरायसुलिफोरा मेट्रिक आनजादखौ होनाय जादोंमोन? बे बोसोरावहाय गासै 40 स्टुडेन्टसफोरा मेट्रिक होदोंमोन। बिनिनो साब्रैया डिस्टिंसन मोनदों। ओमफ्रायो 7 स्टार, 22 जना फार्स्ट डिभिजन आरो 9 सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। फैबाय थानाय समाव नोंथांनि जि फरायसाफोरखौ बेस्टसिन खालामनो थाखाय माबायदि थांखिफोर लानाय जादों फोरमायगोन नामा? देग्लाय जोङो स्ट्रेटेजिखौ एसे सोलायगोन। हयथ' जोंना नैबे टप 10आव हाबनो नागिरनायावहाय डिस्टिंसनावसो फैबाय जिहेतु बेखौ जोङो बोरैजाय फैगोन बोसोराव माने रिकभार खालामफिननो हायो, फिलआप खालामफिननो हायो, बिनि थाखाय जों स्ट्रेटेजिखौ सोलायनो नागिरदों। सोलायनो नागिरनायनि कारना बेनो
जोङो नैबे क्लास आवारावहाय जोङो लेजार टाइमखौ फरायसालियावहाय मा होयो 15 मिनिटल' होयो दा 15 मिनिटखौ बारायनानै जोङो मा खालामनो नागिरदों एबार आधा घन्टा कि 40 मिनिट होगोन बे 40 मिनिटनि गेजेरावहाय 15 मिनिटआव बिथांमोना टिफिन खालामगोन टिफिन खालामनायनि उनावहाय जेसेबांखिनि माने मिनिट्स माबा जागोन सेभ जागोन बेखिनिखौहाय जोङो अफिसाव लेंहरनानै एबा लेंबोनानै बा अबेबा मोनसे स्पेसियेल रुम लानानै अबे माने साबजेक्टआव अबे चेप्टाराव अबे सोर स्टुडेन्ट्सआ माने उइकनेसआ दङ बेखौहाय जोङो सोङै आरोबाव एक्सट्रायै माने गाइड खालामनायनि थाखाय जोङो एबार ट्राइ खालामदों हम भिजिट खालामनायाथ' जोंना थाखागोन बे जागासिनो दङ गार्जेनजों टाचआबो बे जाबाय थागोन आरो दा ओंखायनो जोंनि नैबे बोसोरनि जिथु डिस्टिंसन बा बिनि गोजौआव जि रिजाल्ट लाबोनाय नेक्स्ट इयारनि 2023नि स्ट्रेटेजिया जोंनिया बेखिनियानो आरो नोंथांनिसिम साबायखर थाबाय थारैनो जोङो टप 10आव मोननो हायाखैब्लाबो जोङो 97 जौखोन्दो लानानै बर' बिजोंनिफ्राय जि उथ्रिसारनो हानाय बेखौ थारैनो जोङो गोजोननाय होननानै जोङो बुंनांगोन आरो कमुनिकाटा UN एकाडेमिनि जि गोरायुं बिथाङा फैबाय थानाय समाव बे फरायसालिनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट दिहुननो थाखाय नाजागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों दिनैनि जि मोगा मोगि आयदा